hambai press media rono pungkusang ni jora tambagi hingke sung tini 11 mas running ngui tongkha sung accord pai phaimani kai thanai mas ni 4 tarik 4 tarigo thanai mas ni 4 tarigo jongoro secretary 8 2 din 1 2 meeting ungkha video conference bebo ungkha o meeting o जों अबनो प्रस्ताव नाराखा जाहाते सिनि जे पैकेज डेवलपमेंट पैकेज जे रां ओ रां रग दाते रिलीज खाइजों नंथों ताई निनि तामहिनाय ओ केदार जे स्क्रीनिंग प्रोसेसिंग जे स्लो ngui tongmani अबो दाते जाते न उंगने बागै जों रिक्वेस्ट लायका सिनि पालनि ट्रपनिगा बखलायका पालनो कप सालायका अबो मेन हुकै ताबो मिया जे सडनली न हिनमाननो दिल्ली जे इंडिया गवर्नमेंट कैबिनेटो सिनि जे मानथाय ओ मानथाय रगनो बरक एप्रुव खायका आबो दादे देतेनो फाइसो फैनाय जों अबोनि बागै बेलाय बखाव तम क्लियर नि मानखा तै निनि मिया एप्रुव खा प्लस आ जागा निनि ऑफिशियल प्रोसीजर पाइ फाइनो नकि तो कितो जरा नांगुनाय आबो जाहाते दिसुमनि बिसुंनो फाइनाय जाहाते तिरप्रासानि लुकुरगनो मानथायनो जों जाहाते रिमानन तिनाय जोंगाबो तैसा प्रेसार बा चाइटकनाय अबनो जों ताबुक नाय दङता हाफ पेकेट दङ मानथाय ना अबो याखां चिनि हकां तिनरं बागै सिमिया अबो चिनि तिरप्रासानि बागै अबो चिं हयतो सानै तुखा जों जबा खालायबनो मानथाय मानि फैका जों जतो चिनि तिरप्रासा लुकुरक जे माननि फुजुक्ता बरनो जों अबो डेवलपमेंट पैकेज को जों बागनाय अबनो चिनि नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप निङिनाय हास्टेफा ग्रुप निङिनाय जों बनो बागनायता जों ताबो अलरेडी सोसाइटी बो खायका सोसाइटी नि बिसिंति बो अबनो जों सार्वे खाय दङ जे बब फेमिली माननि उपयुक्त दं एवं सबनि जागा खाली दं जे बागान खायमाननाय दं बागान नि बनो सिलेक्शन खायनाय पुस्किनि जुदि बा जागा दङै दं पुस्किनि रिजागनाय बानथेना जागा दङै दं हांके बानथेनन जागा बोरि रिजागनाय मेन खे अबनो चिनि नाहारमु अब तिनिनि नाहारमुंया जों कलकमा सालदगिनाय जे हातारो हांगै त्रिपाहानो याखरै नखौ याखरै खायमानि मियाव जेटा चिनि इंडिया गवर्नमेंट नि प्राइम मिनिस्टर मिस्टर नरेंद्र मोदी जी बनो जों पाइफ्रा हामबाय मारियो नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप थेके आंनि जे हास्टेफा आंनि जे बनो बेलेखाना हामबाय ताइसिनि इंडिया यूनियन होम मिनिस्टर बरम गनां अमित शाह जिनो बेलेखाना पाइफ्ला हामबाय याफारो तेबो हामबाय याफारसिन नोटिस नि एडवाइजर मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स मिस्टर एके मिश्रा नबो चिनि तिप्रासा दफा निङिनाय तै चिनि अर्गेनाइजेशन नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा उरी ग्रुप निङिनाय आं हास्टेफानि जेबोना हामबाय याफारो अबनो जों ताबुक तैसा नासिंजानाय दंखो दादि दैथनो जों जाहाते बनो बाहायके इमप्लिमेंट खायनाय बनो जों कक्तुं सैनाय आं कक्तुं सैमानि थागिया जाहाते अब दिलायङियातै अब फास्ट सामुसलि थाना दिनाय आं कय गनायदा नरक दफानि सिनि हायुंनि तिप्रासा दुसा ngैनाय आं अबनो सानामुसुङो इंडिजिनस डे हनै वर्ल्ड इंडिजिनस डे नङै मानो किन्तु चिनि तिप्रासारनि इंडिजिनस डे बसं आ लगिव जों बेलेखनो पालायनो नाङै दङ ताम हंके जों ताम सखांनि सिमि जों आसै फाइ जे सि खासि फाइ नुकमानि सिमि जों नुगै फायो सरकार बथाङो फायो रद बदलुङो आबुनि यागला जों पुइलान सिमि नुगै फायगा पुइला उपजाति अथच जों उपजातिया हा आरो तैसा फाइ फाइ खाताबो जनजातिया जों अथच जों त्रिपुरानि बोसा आदिम जुगनि बोसा सिनि हा दङ सिनि अर महाराजा राजत्व खाय थांगा 184 जन 85 जन राजत्व खायका अ राजारक जोंनो डमेन खायो अर नायखलो जों बाहायकै जे जों उपङैमान उपंनानि कगया जागाव जों आरो नेशन कैसा इंडिजिनस पीपल हिंजाक दंफानो आ जागा जों सिनि मुंखै तिप्रासा जों कोनो फादार हानि फाइमानिया सिनि हावनो जों दङ जों आमन बागै जों उपङिया जों कैसा नेशन जों कैसा तिप्रासा बुकुंबारा दफा हनि सिनि जागोता फाइनाली हानि प्रसार अब ताबुनि दिने तो डेमोक्रेसी मेजॉरिटी नि दङ कैसा पॉलिटिकली पावर नांगो इकोनॉमिक पावर नांगो जों बेबाग जागोन जों अब कवर खालामैया आंनि दंहा जों जेफोरावबो पावर न हस्टेल खालामनानो याफो सबै मानानो
chini yapharo se chini Tiprasa mukumo jeng naitok ungnai tei kaham ke jeng ran khlaimanan hne ang songo obono nong thani press media rong bising tiani koimung tei kobokmung chini ha thai chini teima chini bolong joto nino kaisa kothoma tongo borom kuchuk angjaknai kothoma halok ki philmani kothoma chini kothoma cheng hani besarokni kothoma chengno mung kabangma beringjak phano chini ko chini chamung chini te joto phelai mung tong mani ulobo chengno tamo thansa khai toni hinkhe chini shini mung cheng joto kha ohani besa hayung rek hani besarokni salno rugui TTAADC chini hukumu mukumu chini laibu mani goron tei chini sini mungno khati naruknani tai hamyani yakni katirenani samai tang phiro jotono hayung rek hani besarokni salni hamjakma tei chiba yapharo